हाबबाय थादोंमोन खिन्थु आं ओंखारफिनदों माखासे उसुबिदानि थाखाय आंबो बर' मिडियामावनो फरायदों आं बेखौ खोन्थागोन आरो बर' मिडियामाव फरायदोंब्लाबो आङो आंनि मास्टार डिग्रिखौ आं इंलिसाव लादों आरो आं बेहाय खोन्थानो सानदों माने जोंनि बेचआव आं बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिबाबो जोंना गुवाहाटी इउनिभार्सिटिमोन जों लास्ट बेच केम्पासमोन होमबा जोंनिफ्राय आंनि बेचनिफ्राय माने जाय मानसिया टपार जादोंमोन आंनि बेचआव आरो आं 749 आं पास जादों आंनि मास्टार डिग्रिखौ बेहाय आं नायदों माने जोंनि बेचआव बर' मिडियामनिफ्रायनो इंलिस साबजेक्टआव आरो इंलिस लिटारेचाराव माने टपार जादों आरो आं बुंनो सानो माने आंबो माने बर' मिडियाम थेवबो आं इंलिस साबजेक्टआव चुज खालामदों मानोना आंना माने लिटारेचारखौ आंना फरायनो आरो थुनलाइखौ आं फरायनो मोजां मोनो आं फरायगोन आंना बे आरो ओमफ्राय आंनि साननाया बै समाव आंनि डिफारेन्सआ ओरैबायदिमोन जे मा आङो थुनलाइखौबो आं फरायगोन माने थुनलाइया जोंना बर'नि सिगां माने इंराजि बा संस्कृत इंलिस गुबुनफोरनिया माने सिगांग्रो फैनाय हिसाबै आं थुनलाइनि सोमोन्दै आं गुबुननिखौबो आङो गुबुननि भाषा नालाय गुबुननि रावखाय आङो माने फरायनांगोन क्लासाव आरो फर्मेलि एकाडेमिक लाइनाव आरो खिन्थु आं बर'खौबो आं गावनो फरायनो हागोन आं बेबायदि साननानै आं बिदि लादोंमोन आरो खिन्थु आङो माने बर'खौ इंलिस लानानै आं बर'खौ गारदों आं बे नङा आं बर'खौ साबसिन मोजां मोनो आंनियाव आंनि लेखा दोनग्रायाव माने बर'फ्रासो बांसिन थायो आरो लेखाया बे ओमफ्राय आंबो माने बर' मिडियामजों फरायनानै आंबो माने फेल जादों आं बेखौ बुङा मानोना आंबो बुंनो हाथावबा आंनाबो नम्स दं आरो इंराजि फरायनानै मास्टार डिग्रियाव आंनाबो नम्स थायो मानोना नम्स थायो नालाय नम्स थायोबासो जोङो माने मास्टार डिग्रि बा माबा मोनसे लानायनि जोंहा माने बेनिफिट जायो होमबा आंनाबो नम्स दंमोन होमबा आंबो माने बर' बिजों फरायनानै जे माने इंलिस रोङा बे माने नङा आरो जेनेबा आंबो बर' बिजों फरायनानै आंबो माने इंलिसाव आंबो मास्टार डिग्रि खालामदों आरो आंनि लोगोफ्रा दिनै जायफ्रा बर' मिडियाम फरायदों बिथांमोननिफ्राय डाक्टारबो दङ प्रफेसारबो दङ आरो बे बर' बिजोंजों फरायनाय मानसिफ्रानो दिनै इंलिस लिटारेचाराव दिनै माने पिएचडिबो खालामगासिनो दं होमबा माने बर'जों माने जाया बे माने साननायखौ जों गारनांगोन आरो जों गोबां बिदिन्थि नुनो मोनदों आं बेहाय साराबो गोबां बुंखाबाय आं बेहाय गोबां बाथ्रा बुंनो सानासै दा आं गिबियावनो जाय जारौमोनहा दिनै बाबुमोनहा फंबाय बिनानावमोनहा दिनै बरायजादों आं फोरमायना बुंनो सानदों जे दहाय साराबो बुंदों आंबो बुंदों आरो जों जेनेबा गासैखौ लायोबा सरासनस्रायै जों 31 लाखसो बर'फ्रा जों रायजो जाना दङ थांनानै दङ बा जों बेहाय नुदों जों बिनि गेजेराव जों नायदों एलपिनिफ्राय लानानै इउनिभार्सिटिसिम जेसेबां फरायसाफ्रा दिनै फरायनानै दङ फरायसा हिसाबै जानानै दङ बेयो गासै 4 लाखसो जों मोनो आरो 4 लाखसो फरायसाफ्रा माने फरायसा हिसाबै दङ होमबा सारमोनाबो बुंदों बयबो मिथिगौ जों मानि थाखाय बुंदों मानोना दिनै मोनसे फरायसा गाबोन जोंनि साफा बर' हारिनि सोरजिगिरि जाहैगोन बर' हारिखौ दैदेनगोन होमबा गाबोन बर' थुनलाइया बर' रावा बर' हारिया गेरेमसा जानो ना थैहैनो ना माबा मोनसे जाहैगोन थांनानै थाबाय थाहैगोन बे माने गासिबो नोंसिनि सायाव दंजोबो आरो होमबा जोङो नोंसोरो मोजां फरायनांगोन जों बेखौ नायदों आरो माने बर' बिजों थैनाय थांनाया मोनसे थागोन मानोना नोंसोरो दिनै बर' बिजोंजोंनो साफा फरायजादों होमब्ला दिनै बर' बिजोंजों नोंथांमोना दिनै फार्स्ट डिभिजन जानो हादोंब्ला डिस्टिंक्सन मोननो हादोंबा स्टार मोननो हादोंबा लेटार मोननो हादोंबा माने उन जोलैफ्रा जोंनि उन्दै गथ'फ्रा बिसोरखौ फल' खालामगासिनो दं आंबो आब' बायदि जागोन आंबो आदा बायदि जागोन होमबा बे फल' खालामबाय थानायाव मोनसे दिनै फार्स्ट डिभिजन मोननानै माने मोजां जाहैयोब्ला बिसोरबो मोजां जानो नाजागोन नाथाय बे फल' खालामबाय थानाय समावनो जुदि गाज्रि जाहैयोब्ला आं बर' मिडियाम फरायदोंमोन नाथाय आं एबार माने हायार सेकेन्डारियाव क्लास 12आव आं माने बर' मिडियामखाय आङो माने हाखानाय नङा फेल जामारबाय बा आं फेल जाहैबाय बिदिबा माने जोंनि उन जोलैया जोंनि गथ'फ्राबो माने उन जेनेरेसना फेल जाहैगोन आरो माने खेबसेनो गिभ आप खालामखागोन ओंखायनो बिसोरनाव बे दायथ'आ बांसिन दङ जों बेखौ ओंखायनो बुंदों जों बेखौ लुबैदों जों माने नोंसोरो दिनै मोनसे गिदिर थांखि लानाय सम जाबाय माने बे 10 नभेम्बर फालिथायाव आफाद दाना होजानाय रायदाव आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बोसोनगिरि सोद्रोमा नोंथांमोन बेवहाय नुजाफैनो हानाय बर' फरायसा खौसे आफादनि नलबारि जिल्ला लोगोसे दमदमा दखरानि मावथिफारिया नोंथांमोन थुनलाइ सिबियारि रायजो राजा नोंथांमोन बेवहाय खुगार जाफैनो हानाय आंनि अनजालु फरायसा फरायसुलि फंबाय बिनानावमोन दिनै नैबे साननि बे
मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय बावजेननाय हाबाफारिखौ आंनो बिबान होनायनि थाखाय आङो आफादनिसिम गोजोनग्लायनाय बावहरदों। लोगोसेनो गासैनिबो बोसोन थुलुंगा लोगोसे हेफाजाब मोनगोनखौ आं आसा खालामदों। नैबे समाव आं बिबार बावजानाय समाव मोननैसो बाथ्राखौ मोनफ्रोमफोरनिसिम गोसोखांनानै गोसोखौ एसे सोलोंथाइ होनायाव जोंनो UPSC, FPSC बायदिसिना बिजों कम्पिटिसन खालामनो हानाय गुबुन राव सोलोंनायनि इंराजि हिन्दी बायदिफोरखौ सोलोंनायनि बेफोरनि सायाव स्मार्ट जानायनि बे हाबाफारिफोरखौ जों बयबो ओंखारलायोब्ला निश्चय हागोन। बेनि सुबिदाफोरखौ जोङो फरायसाफोरनो होनांगोन बेखौ आं खावलायदों। नेरसोन डिमापुर नोगोरनि बायखोन्दा नेरसोनखौ बे फिरफिलायाव लानाय जादों आरो आलारि जोंबाय थानाय मोनसे नोंथांमोना बे फिरफिलायाव नुनो मोनदों। बेनि ओंथिया जादों जे बर' गामिफोरा गोदोआव लेखा फरा रोङामोन, गामिफोरा गोग्लैसोना थानायमोन। बे गोग्लैसोना थानाय बर' गामिफोरखौ बर'साफोरखौ दिखांनो थाखाय सोरां होनो थाखाय बे आलारि बाथिखौ नेरसोन हिसाबै बर' थुनलाइ आफादा लादों। आरो नोंथांमोना नुदों मासे दावरायनि सावगारि। बे दावरायनि सावगारिया जादों बेनि ओंथिया जादों जे दावराया पिस एन्ड इन्टिग्रिटिनि मोनसे नेरसोन। बेखायनो जाहाथे बर'फोरनि गेजेराव शान्ति मैत्री जाहाथे अरायबो थाबाय थायो बेनि थाखायनो बे दावरायनि सावगारिखौ बे फिरफिलायाव लानाय जादों। आरो बिजाब बेखावनानै बर' राव गेवलांथों बिदि मोनसे बे फिरफिलायाव दङ। बे ओंथिया जादों जे बर'फ्रा गोदो लेखा फरा फरायामोन, बेखायनो जाहाथे लेखा फरायाव दावगालांनो हायो, लेखा फराखौ फरायनानै बर'फोरा गेदेर मानसि जानो हायो, बे थांखियै बे बिजाबखौ बे माबायाव फिरफिलायाव नेरसोन हिसाबै लानाय जादों। नोंथांमोना मिन्थिखागौ जे फिरफिलानि ओंथिखौ आं आरो बारा गोलावै बुंनो सानाखै। दा आं फैदों थुनलाइ आफादनि फोथाराव। जों बर' रावा 1963 मायथाइयाव सोलोंथाइनि बिजों हिसाबै गनायजायो। बै